2023 বিধানসভা চংবারি সাকৈজাকনি সালनि यागुलो हास्तिनि जुदा जुदा थों बदल रok चंबारी निकक हायाकिबा बिजन डकुमेन्ट साख्लाय रिफनो गुबुन बदल निस्लाय तिप्रा मथनो गोबांखौ लुकुरक खाप फुरजागै ग्रेटार तिप्रानि जबानो गोप्लाय खायन बागै लुकुरक साल कोया तिप्रा मथनि बाना रमफायमानि नुगजागै दंगो आबाहिकन तिनि भासालबो करबुकनि जमिया कॉलोनी सालका करबुक बिसिव बीजेपी याकै तिप्रा मथनि बाना रमखा खुंबानुखुनि खरक जिसाबुतार बरनो लामसुगिन हारका करबुक ब्लक प्रेसिडेंट हिरणमय त्रिपुरा वाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा तांफां विशाल देबबर्मा सिनियर लीडर रतिरंजन जमाते खबै गुबुननि आदर रक हामबाय जोंनि मिडिया पार्सन जों दिनै अजागा सालकाते जोंनि जेन्टा बिसि नि कचार जमिया कलेजनो जों फाइसक फाइजाक अजागा दिनै जोंनि जयनिं प्रोग्राम 5 परिबारनि 11टा भोटार अजागाव चिनि बुबाग्रानि बाना रम फाइका और चिनि करबकनि इंगै मानजाक फाइका चिनि करबक सब डिविजननि ब्लक प्रेसिडेंट बरम गोनां चिनि हिरणमय त्रिपुरा ते चिनि बरम गोनां वाइस प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा ते चिनि अरनि लोकेलनि बुथ प्रेसिडेंट बरम गोनां चिनि फाल्गुनी त्रिपुरा गैते और चिनि कयेकजन नेतृबिन्दु दंगो गै तिनि अजागाव जों फाइमानि कारण के बरबो थानसानो हामजागैनाय बरक बीजेपी याकरैनाय चिनि बुबाग्रानि बानारम फाइका गाय अजागाव बनो लामसका चिनि खुद चिनि ब्लक प्रेसिडेंट चिनि बरम गोनां चिनि हिरणमय त्रिपुरा गाय बेलेन खाकसंखा और फाइसं और बरम जयनिं नामानि बागै असुनानि कखिनके दाबुसं जराबनाय चिनि बरम गोनां